मोनबाय नै आंना अनला मेवा ओमफ्रायो एम्फौ ओंख्रिया माबायदि नुखो सनाफोर नै फखौ आं रुयोसो आरोना बिदि रुगोननानै ओमफ्राय हास'नानै लानोसै ओमफ्राय सोरबा सोरबा एवो आरोना माबानानै ओरैनो थावा गुदुंफ्राव साराय गुदुङाव होनानै एवो ओमफ्राय आं रुनानैसो लागोरो आरोना बेबायदि माने एखे जाया आरोना बयनिबो संनाया आं बेबायदि प्रसेसै सङो आरोना आं दा रुनानै लाबाय गोदौगासिनो दङ ओंखारलायबाय थांसैलाय जि लानोसो बावलायबाय नै आगैखौ माबानो आं जिलायनि र' थ' न'आवनो मेंखाजोबो थ' दोनलांनानै फैगोनसै आं सनाफोर सफैबाय आरोना फिसाजोखौ दोननानै नै सनायाबो उन्दुबोबाय ओंखायनो एंथ'ला आङो दसे बानानै लाथ'नोसै गुसु जालांथारोना बाराव थांनाया ओंखायनो दसे बानानै लानानै गुदुं खालायनोसै आरोना देहाखौ ओमफ्राय गोबाङानो माने बिराद मोजां कमेन्ट हरो आरोना बिराद गोसोखौ गोजोननाय मोनलायलायो बिदि कमेन्ट मोननानै अननाय मोननानै आरोना बिराद आंखौ केयार खालायो आरोना आंनि साबसक्राइबारफोरा आंखौ बिराद अननाय होयो आरोना बेबायदिनो आंखौ अननाय होबाय थालां आरोना आंनि सोमोन्दोआव गेदेर उन्दै ओमफ्राय माखासे आब'मोनथ' आगैमोना बुंहरो आरोना गारि फिसा लादो नानिया खस्थ' मोनो स्कुलाव थांलाय फैलाय नानि उन्दैयाबो गेदेराबो होननानै बेबायदिनो खस्थ' मोनो होननानै बुङो आरोना थ' गारिया जोंना दंखायोमोन आरोना आगैमोन आब'मोन ओमफ्राय फानदोंसो आरोना जोंहा गारिखौ मानो फानदों होनोबा मोनसे रिजन दं आरोना फाननायनि भारा आरो आंनाव सोंबावदोंमोन बे न'खौ आरोखि ना बेखौ भारा ना निजा होननानै बे हाया जोंहा निजाखा आरोखि ना 2017आवनो बायदों ओमफ्राय गारि फाननायनि रिजनानो जाहैबाय लामाया जोंना माने नै बिदिसो आरोना जोंहासो खोनानै लाग्रोथ'दों आरोना बेबायदि नै सिख्लाफोर मोजां मालाय मैथा खादों जोंना लामाया ओरैसो आरोना ओरै सिद्दासो जोंना लामाया ओमफ्रायो माने जोंहा थाबायग्रोनो आन्था ओरै खोनानै लाग्रोदों ओमफ्राय बे लामाया उसुबिदा ना ओमफ्राय गारिखौथ' नों बोरै बार अखा जेन'बा ना दैज्लां बोथोराव बिराद दिगदार जायो आरोना ओंखायनो फाननाय जादों आरोना नैबेहाय थाफैनाया जोंहा 1 इयार्स बारबाय दा ओमफ्राय बे लामा उसुबिदानि थाखायनो जोंहा गारिखौ फाननाय जादों आरोना बिदिनो नैबे लामाखौ जोंहा ओरैनोसो खोनानै लाग्रोदों थाबायथ'नो आन्था ओमफ्राय ओरैजाय माने बिराद गोथौ आरोना हाखरा हारसिं खोजोबनो हाया बेनिखायनो सोलिनो आन्था बिथिं खोनानै लाथ'बाय ओमफ्राय जोंना मेन लामाया ओरै सिद्दासो आरोना बैजों गारिखौ बोरै बाहेरायाव दोनबाय थानो आरोना बेबायदिनो ओंखायनो फाननाय जाबाय आरोना मैया माने आंना बोराया बायनानै होखादोंमोन आरोना गथ' स्कुलाव दोनबोलाय दिगदार जायो गथ' लानानै गोजां बोथोराव बिराद दिगदार जायो आरो ओंखायनो बायनानै होखादोंमोन आरोना आंनो आं सालायखायोमोनबो ओमफ्राय 1 इयार्सल' जाखादोंमोन आरोना ओमफ्रायो बेहायनो ओमफ्राय नैबे न'खौ लुनाय प्लानिं खालायनांगौ जाबाय आरोना जोंहा नैबे सेकेन्ड बिबिया कनसेप्ट जाबाय नालाय ओमफ्रायो सानै गथ' जेन'बा लानानै मालायनि न'आव थानायाबो एसे उसुबिदा जायो आरोना माने जोंहा भारासो थाफैग्रोदोंमोन गामिनिफ्राय फैनानै आरोखि ना भारा थानानै ओमफ्रायो बिदिनो बोसोरनैसो भारा थानायानो जादों बे हाखौ बायखाबायमोन आरोखि ना जोंहा ओमफ्रायो बिदिनो भारा थाबाय ओमफ्राय बिदि प्लानिं गैथ'वामोन आरो न' लुनाय माने ओमफ्राय नैबे बेबि उन्दैया कनसेप्ट जानाय लोगो लोगोनो ओमफ्राय जों सानबाय बेबि थानाय लोगो लोगोनो सानबाय आरोना जोङो ओमफ्राय मालायनि न'आवथ' गथ' सानै गाहाम लानानै थानो उसुबिदा ओंखायनो हाखु दाखु सानब्रबनानै जोङो माने 2023नि माबाया 2022आव जोङो एप्रिलाव बेखौ गायसननाय जाबाय आरोना न'खौ हाखु दाखुनो बिदिनो 1.5 मासावनो कमप्लिट खालामनानै ओमफ्राय थाफैनाय जाबाय आरोना बे न'आव थाफैनाया जोंहा 2022 जुलाइनि 1 थारिखआव थाफैदों आरोना होमबा बेबिया हेलाबा नैबे आंनि गोरबोआव 2 मास फुरा जाबायमोन आरोना बेहायबो बिराद खस्थ' हारसिंनो मिथिखागौ हौवा गैया हारसिंनो माने बिराद बुस्थु रोगालाय मालाय बिराद खस्थ' मोनदों आरोना बेबियाबो दंमोन ओंखाम जानो हाया मानो हाया बे टाइमाव थाजेननाय टाइमावथ' बयबो आइजोफ्रा मिथिखागौ आरोना बेसेबां खस्थ'जों भुगिनांगौ जायो आरोखि ना सोरबा जानो हायो सोरबा बिदिनो खस्थ' मोनो बिराद गोबालाय मालाय बिराद खस्थ' मोनदों आरोना
ओमफ्राय बिदिनो बोरैबा दिना थांबाय मोजाङै मोजां बारग'लांबाय ओमफ्राय थाफैनो हाबाय आरोखि ना बेबि कनसेप्ट जानाय लोगो लोगोनो जोङो बे न'खौ प्लानिं खालामबाय बिदिथ' गथ' सानै गाहाम लानानै मालायनि न'आव थानाया एसे उसुबिदा ओमफ्रायो ओंखायनो जोङो माबानानै हाखु दाखु लुनानै 1.5 मासावनो हाहोनाय जादों आरोना बे न'खौ कमप्लिटनो हाखु दाखु लुनानै ओमफ्राय थाफैनाय जाबाय आरोना बेबि आंनि गोरबोआव 2 मास जानाय लोगो लोगोनो जों बे न'आव थाफैनाय जाबाय आरोना ओमफ्रायो बिदिनोसै आरोना सोर सोंहरदोंमोन नालाय भारा ना निजा न' होननानै आंनि साबस्क्राइबारफोरा ओमफ्राय बे जोंहानि निजा न'आनो ओमफ्रायो सानदों ओरैजायबो माने न' गायसननो थाखायनो जायगा दोननाय जादों आरोना ओमफ्रायो नैबे लास्ट बोसोरावनो माने गायसननायनि खोथा दङमोन बाट मिथिखागौ आंना बोराया न'आव थाया उन्दै लानानै आं हारसिं सामलायजोबनांगौआ बिराद कठिन आरोना ओंखायनो आं सानबाय मा जों डिसिसन लादोंमोन आरोना बोराय बुरि सानैजों लास्ट बोसोराव गायसननानै दोनसै नामा होननानै ओमफ्राय दा सानफिनबाय जोङो सनायाबो उन्दै आरो सोरखौ हेल्प मोनबाय थानोना दानि जुगाव गाव गावबाव संसाराव गाव गावबाव सौसिनानै जालाङाबानो जाया रावखौबो मोनबाय थाया नङा होनबा सनाफोर ओंखायनो सानबाय मा सनाखौ एसे देरहोग्रोनानै लानोसै नामा दाथ' थानो आन्था दंखायो ना लुनानै होखाबाय आंनि थानो आन्थाथ' सनाया आंना बोराया लुनानै होखाबाय आंनो थ' बेखायनो सानबाय मा एसे थाथ'नोसै सनायाबो एसे देरगोरथोंसै हेलाबा आंबो एसे फ्रि जागोन ना होमबा आरो मिस्ट्रि सोबाथ' मिथिखागौ दसेनो मा नांबावगौ बे न'खौ लुनायावनो बेसेबांदि खस्थ' भगबान आंसो मिथिगौ आरोना थांलाय फैलाय जेला बुस्थु नांब्रबगौ जायो हेलाबासो मिस्ट्रिफ्रा फन खालायब्रनोसै बायद' किबा बुस्थु लागिसिल बायद' बुस्थु लागिसिल मा बिदिनो बुस्थु नांगौमोन माबा जोबनानै दङ दानो नांगौ मागौ होननानै फैब्रबदोलाय हेलाबानो हाखु दाखुनो ओमफ्राय बिदिनो बिराद दिगदार जायो आरो ओंखायनो बोसोरनैसो थाथ'बावनोसै नामा सानदों आरो मिन्थिया बुंनो हाया आरोखि ना दसेनो प्लेनिङा सोलायोबो आरोना जोंना बोराय बुरिना माने मोनसे डिसिसनैनो थाबाय थाया आरोना फटकुरिया सोलायो दसेनो मा जायो नायनोसै ओरै न' मोजां लुफिननो सानदों आरोना फिसा सानैनि थाखाय लुनानै गालांसै मोनसे मोजां न' बेनोसै आरोना ओमफ्राय हाखौबो बेहाय हाया बेसेबां थांखो होननानै सोंहरदोंमोन आरोना जोंहाथ' गोबावसै नालाय हा लानाया ओमफ्राय दाथ' बेसे थांखो आं बुंनो रोंनाय नंला आरोना बेखौ कमेन्टआव दाख्लै बुंहरदोंमोन बेसे बिथिं हानि दामफ्रालाय होननानै थ' आं बुंनो हानाय नंला बिथिंनि हानि दामखौ बेसेबां जागोन आं मिथिथ'ला आरोना जोंहा 2017आवनो बायदों आरोना बे हाखौ बिराद केयार खालायो आगैमोना थ' बेनोसै आरोना आगैमोना मिथिबाय बिनि थाखायनो माने बिराद अननाय होयो आरोना आगैमोना आंखौ माने बिराद मोजां कमेन्ट खालायो बिदिनो अननाय होबाय था आरोना आं सानाखैमोन आरोना आंखौ बेबायदि अननाय होगोन बेबायदि बजबनानै लागोन गावनि बेसेन गोसा समखौ दसेबाबो दोनथ'नानै आंनि भिडिअसफोरखौ नायो आगैमोना आब'मोनहा दा आंनि फिसाजों समानफ्रा नायो थ' बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो माने जासिहरो आरोना बेबायदिनो आंखौ अननाय होलांबाय था सापर्ट खालायबाय था मोजां कमेन्ट खालाय आरोखि ना आङो माने दुखु सुखुखौनो बावगारलायो आरोना बेबायदि मोजां कमेन्ट मोनोबा थ' बेबायदिनो अननाय होबाय था थ' मेंलायलायबाय सनाखौ बानानै रायलायनाया दा ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै आरोना दसे थानानै थ' नायलांबाय था दिनै भिडिअखौबो अननानै जोबजासिम माखासे आगैमोना आंखौ रायहरो आरोना एखमबा गावहाबा कमेन्ट बियो आब'आ ओमफ्राय जोंनोबा कमेन्ट हरफिना होननानै आगैमोन नुखायाखै नोंब'आ माबायदि अबस्था थफ्ला 7 गाहाम लानानै हारसिंनो सामलायजोबनांगौ नुवाखै नोंब'आ माबायदि खस्थ' भिडिअखौ नायो आरोना ओमफ्राय एखमबा फिसा गाबनानैनो कमेन्ट हरनो बावो आरोना सरि आगैमोन गाज्रि दामोन आङो बे फिसा एखमबा नायफुनाय टाइमावनो गाबसै ओमफ्राय कमेन्ट हरनो बावनोसै आरोना अननानै गाज्रि दाम मोननो नाङा बिदिनो होनो आरोना आगैमोना बिब'खौ रायहरदो गावहाबा कमेन्ट बियो आब'आ जोंनावबा कमेन्ट हरा होननानै बावनानै थायो आरोना सनाफोर आं भिडिअखौ खिन्थु बयनिखौबो नायजोबखायो आरोना जायनो नायनो थिनो जायनो साबस्क्राइब खालामनो थिनो आं रावनिखौबो खालायालासिनो थाया आंबो खालायो साबस्क्राइब खालायो ओमफ्राय आंनिखौबो खालायनानै हो आरोना आगैमोन आरो मोनसे खोथा मालाय बिगुमैनि फट' होनाय लोगो लोगो बिगुमैनि भिडिअ बिगुमैखौ नुनाय लोगो लोगो माथो बिबोनांफ्रा मालाय बिराद मोजां कमेन्ट खालायथारदों बिगुमैखौ मोजांथार हेन्डसामथार होननानै थेंक इउ आगैमोन ओमफ्राय गुमैखौ फैबा भिडिअ लाबो गुमैनि मोखाङावनो खाबथानानै दोनबाय थागोन आं मबाइलखौ नायबाय था बिगुमैखौ नोंसोरो मिथिबाय भिडिअ खालामनो आं खालाया गुमै फैबा भिडिअ गुमैयानो खालायबाय थाथों आरोना आं खालायखाया भिडिअ गुमैयानो खालायबाय थाथों भिडिअखौ बिबोनांफ्रा मालाय मोजां बाख्नाय हरथारदों आरोना मालाय बिगुमैखौ गुमैया हेन्डसामथार होनलायलायनानै दा बिराद गोजोननाय थाबाय मोजां कमेन्ट खालायनायनि थाखाय आगैमोन एम्फौ एवगासिनो दङ नै आङो अनलाजों जानो नागिरदों आरोना अनलाजों जानोसै एकदम साथामबो गगा मोननायानो जाला आरोना बिमा फिसा साथामबो ओंखायनो गगाफ्रा एसे रुंथोंसै गगाया खर' सिंदांदां
सनाया गेलेगासिनो नै मेवाबो होदेरबाय आरोना आङो मेवाखौ एसे बयामाव सोनानै दोननाया आसार खालामनानै बेखौबो होदेरनानै जानोसै आंना फिसाजोआबो बिराद गोथाव मोनखायो आरोना अनला ओंख्रि मेवा अनला ओमफ्राय एम्फौ गोदौहांबाय नै आंना अनला ओंख्रिया बिराद गोबाव जाबायमोन आरोना अनला जायैया दिनै जानोसै गोथावनो अनला मेवा एम्फौ मोनबाय नै सनाफोर आंना अनला ओंख्रिया दुन्दिया होनोसै ओंखाम नै ओंखामाबो जाबाय खांना लाबाय आङो मोनबाय साखिनायनोसै एसे नै मोनबाय नै आंना अनला मेवा ओमफ्रायो एम्फौ ओंख्रिया माबायदि नुखो सनाफोर नै जानोसै गोथावनो संबाय नालाय जानानैबो एसे देखायनांगोन ना माबायदि जादों टेस्टआथ' खोन्थानांगोन ना सनाफोरनो नै जोलैया आंना खाथियावनो दंफैथारो एसे ज्रोम संखादों आरोना आङो गगा मोननायखाय गोसा गोसा जानो लुबैथारदों मेवा खुलिगोन दसनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट खालायहरनानै हरदो आरोना दसनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै थ' आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट हरदोलाय आरोना दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोजोन्थों